एबसुआ कन्ट्रेक्टार ग्रुपआनो जासिगोन आरो बे दिनै फोरमान होगासिनो दंखायो। दा बिदिनो इडुकेसननि नामाव केम्पेइन खालामब्ला देनां इलेक्सनाव इउपिपिएलनो भट होहोनो लायगोन बिसोरो, नङा होमबा? एबसुआ कन्ट्रेक्टार जाजोबसिगोन। इडुकेसननि नामाव केम्पिं बानायफ्ला बानायफ्ला फैगौ इलेक्सनाव इउपिपिएलनो भट बिसिगोन एबसुआ, प्रमद बर'आ जिर' जासिगोन। बे बाथ्राखौ बुंदों मानगोनां बिपिएफ हान्जानि प्रहलाद ब्रह्म बिथाङा। स' लोगोफोर, गोख्रों रावजों बुंदों बिथाङा। नोंथांमोना जोबजासिम नाय भिडिअखौ आरो जोबजासिम नायनानै कमेन्ट हो आरो जायफोर चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। स' लोगोफोर, नायलांदिनि मानगोनां बिपिएफ हान्जानि प्रहलाद ब्रह्म बिथाङा मा होनदों। नोंथांमोना जोबजासिम नाय। दिनैहाय बिपिएफ दोलोनि मोनसे सिडब्लिउसि जथुम्मा बेवहाय जादों। पिएमबि जाखांबाय, दा सिडब्लिउसि जागोन आरो गाबोन 20 थारिख बे माबायाव बेंथलाव जानानै थांगोन। दा बे अलरेडि पिएमबियाव माखासे डिसिसन लाबाय। बे दानि बिटिसि गभर्नमेन्ट जायफोरखौ माने मावबाय थादों, जायनाखि जोंनि बिटिसि बासिनि थाखाय मोजां नङा, जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि भबिसत, जोंनि हा हु, जोंनि साख्रि बाख्रिनि खोथा, जोंनि वमेन इम्पावारमेन्टनि खोथा, दा बे गासैबो बाथ्राफोरखौ लानानै आरो जोंनि बिपिएफ दोलोनि जेनाखि संबिधान, बेखौबो जों मोनसे रेक्टिफिकेसन खालामनायनि आरो बेखौ माने एमेन्डमेन्ट खालामनायनि जे डिसिसनफोर, बेखौ बेयाव लानाय जादों आरो बेखौ आरो सिडब्लिउसिआव सावरायबावगोन। दा बेवहाय जों आसा खालामदों बे नि गेजेरजों, बे कनफारेन्सनि गेजेरजों जेलानाखि बिपिएफ सरखार फैयो, जोंनि इयुथ्सफोरनि थाखाय जोंहा मोनसे मोजां फैगोन, मोजां रादाब फैगोन, जों बेखौ आसा खालामदों। आइजोफोरनि थाखायबो मोनसे मोजां रादाब, फरायसाफोरनिबो थाखायबो मोनसे मोजां रादाब फैगोन आरो जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय हा हुफ्रा रैखाथि मोनगोन। गुबुन बाहेरानिफ्राय जे एनक्रस खालामनाय, साख्रि बाख्रि लाफैनाय, बाहेरानिफ्राय कन्ट्रेक्ट मावफैनाय, बाहेरानिफ्राय गासिबो जोंनि सा सुबिदाखौ लाफैनाय, निस्सय बेफोरो बिटिसि गभर्नमेन्टआ जेलानाखि बिपिएफनि आखायाव फैगोन, बे माने एनसियर जासिगोन। बेखौ रायजो राजाफ्रा दिनै आसा खालामनो हायो। बिपिएफनि थासारियाथ' आगोलावबो मोजां, दाबोथ' मोजां, जोंथ' गाज्रि नङा। 2020आवबो जों 17था मोननानै मेजरिटिखा आरो थांनाय जोङो जेनाखि एमपि इलेक्सन, बे हारसिङैनो 4.5 लाख भट मोननाय आरो बिथांमोना जे मोनथाम मोनब्रै दोलो नांनानैसो जोंखौ 50,000 भटआव फेजेननो हानाय। That means माने जे पलिटिकेल जिथु एनालाइसिस जिथु खालामो, बिटिसि इलेक्सना आलादा जायो, एमपि इलेक्सना आलादा जायो, एमएलए इलेक्सना आलादा जायो, पन्सायत इलेक्सना आलादा जायो। दा बेवहाय नोङो अभारअल एमपिआव देरहाबानो बिटिसिआव देरहागोन, बबेबा बाय इलेक्सनावबो देरहाबानो बिटिसिआवबो देरहागोन, बे अंखआ जाया। दा रायजोआव अभारअल मोनसे सिन्था खालामदों, बिपिएफखौनो जोङो लाबोफिननांगौ, अल्ड is gold. हाग्रामा महिलारिनि गेजेरजोंसो बिटिसिआ मोनसे जौगाखांदोंमोन। बिटिसिआव जेसेबांनाखि इनफ्रास्ट्राकचार जानांगौ जादोंमोन, मेडिकेल कलेज जानांगौ जादों, दिनै सिआइटि जादों, बड'लेण्ड इउनिभारसिटि जादों आरो गोबां स्कुल कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जादों। गथिखे हाग्रामा महिलारिनि आखाइजोंनो नैबे गोग्लैसोनाय 4-5 बोसोरनि जे गोग्लैसोनाय, बेखौ बोखांफिननाय हाग्रामानि दारैसो सम्भब जासिगोन, गोहोफोरखौ मोनबोफिनसिगोन। दा बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा साननानै दिनै थिरां खालामखाबाय जे फैबाय थानाय बिसायख'थियाव बिपिएफनोनो बयबो भट होजोबगोन। जोङो बिराद माने अप्टिमिस्टिक, 25थानि बारा देरहानानै जों एबसुलुट मेजरिटि सरखार दागोन, बे रोखा। बेनो जोबथाबाय आरो खुनु इउपिपिएल राजनितिक दोलोबो थागोन ना थाया मोनसे सन्देह। खार'ना जाहैबाय माने प्रमद बर'आ जेबादि प्रतिश्रुति होनानै सरखार दादोंमोन जे बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनाय, बेनि एक नाम्बारमोन, नङा होमबा? दा बिटिआर एकर्डनि बबे दफा इमप्लिमेन्टेसन जाखो खोन्थाना होबानो जाबाय ना। एनडिबिनि केसानो जोबदों ना माबानि दिनै सिआइटियानो माबा एनआइटियानो जाखो ना बड'फा इउएन ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटियानो जाखो ना ट्राइबेल इउनिभारसिटियानो जाखो ना नेरिमानो जाखो ना कच फेक्ट'रियानो जाखो ना 60था समस्थियानो जाखो, न'खर न'खर साख्रि होनो होननाया मा बे जाखो ना दिनैहाय माबा मोनसे गोदान इनस्टिटिउसन गायसननाय जाखो ना मा लामा दालां बै फिथा हानाय खोनादों नामा? प्रमद बर' गावनि आखाइजों फाउन्डेसन खालामनानै 5 बोसोराव बबेबा मोनसे न'खौ बेखेवनाय खोनादों नामा नोंथांमोना? जेबो गैया। गथिखे दिनै प्रमद बर' सासे जिर' नेता, बेखौ रायजो राजा बिसासाव लाला, बेखौ दिनै मिथिबाय। बर' रायजो राजाफोरखौ थगायबाय, मुंख्लंफोरनि न'खरफोरखौ थगायबाय, एनडिबिफोरखौ थगायबाय, गोदाव सोराव खालामबाय। रन्जन दैमारिखौ बख'नांगौआ बोरै बहा थांखो? सुप्रिम कर्टआव लांनानै थांबाय केसखौ, दा बोरै जामिना बहा थांखो? दा स्टेट गभर्नमेन्टआव हाइकर्टआव जुदि दोनबाय थायोबा निस्सय बेखौ स्टेट गभर्नमेन्टआ इन्टारफियार खालामो बा गभर्नमेन्ट उकिला जुदि बेखौ पाब्लिक प्रसिकिउटरा जुदि अबजेकसन खालामाबा हयथ' गनायनि लामाया थासिगौमोन। दिनै सुप्रिम कर्टआव थांनाय लोगो लोगो बे आसाम गभर्नमेन्टनि आखायाव गैला। दिनै आसाम गभर्नमेन्टआ जेबो खालामनाय नंला। दा गथिखे रन्जन दैमारि गनायाबो दिनै आरो माने गोजाननिफ्राय गोजानसिन जालांबाय। आरो मालाय केसफ्राबोथ' जेरै दं बिदिनो दङ। दा जेबो गैला, 60था समस्ति बानायनांगौनिबो जेबो खागज कलमै जेबो लिरनाय गैला। दा इनडाइरेक्ट मोनसे माने जोंनि माने बिटिसिखौ धंस' खालामनायनि जे मोनसे खैसारि, बे खैसारियाव दिनै गाब्र'नानै थाबाय। अभिमान्युआ जेरखम चक्रबिउआव हाबना ओंखारबोनो रोङाखै, जोबस्रांलांदों, थिग बेबादिनो बिटिसिखौ फोजोबनोसो नागिरदों आरो दिनै बेनिफ्राय जों बरनफिननांगोन। बिटिसिखौ जों चक्र बिहुनिफ्रायसो बर'ननो नागिरदों, खिन्थु प्रमद बर' अभिमानि न' दिनै रल लानानै बे गाव बेवहाय हाबसननानै गाव जोबस्रांलांबाय। आरो मालाय दिनै बिथाङा माने जेबादि रामायणाव दुगैयो, नङा होमबा? सिताखौ लक्ष्मण रेखा बारनानै जे सिताखौ खावनानै लांदोंमोन, जे लक्ष्मण रेखाखौ बारोबा खैफोद जागोन, बेखौ मिथिखागौ। राबनाबो मिथिगौ, सितायाबो मिथिगौ। नाथाय बेखौ दिनै बिथाङा सादु महर लाफ्लानानै दिनै सिताखौ खावना लाना जेरखम लंखाया दंस' जाबाय, राबना दंस' जाबाय, थिग बिदिनो प्रमद बर'आ दंस' जानो थांगासिनो दङ। दिनै इउपिपिएलआ दंस' जानो थांगासिनो दङ। एबसुआ राजनितिकनिफ्राय गोजानाव थानायाथ' मोजां। दा बै समावहाय आलादा रायजो दाबिदों हिसाबै मुभमेन्ट खालामदों, राजनितिकआव बाहागो लादों, बे आलादा चेप्टार थाबाय। दिनैथ' आन्दलनबो गैला, नङा होमबा? आन्दलनबो गैला। दा बेवहाय राजनितिक खालामनांगौनि एबसुआ दरखारानो गैया। आरो खालामनांगौबा दानो खालामनांगौमोन बिसोरो, नङा होमबा? 5 बोसोरनि गेजेरावनो बड' बिटिसि एकर्डआ, बिटिआर एकर्डआ इमप्लिमेन्ट जानांगौ ना आन्दलन खालामनांगौमोन बिथांमोना। दाथ' खालामाखैना। दा मा दाख्लै खालामलाबायबाय, माने एससिआरटिआव माबा बड' लेंगुवेज सोनांगौ, एकाडेमिक अफिसार सोनांगौ, लेखा नांगौ, स्कुल प्रभिन्सियेलाइजनि नामाव आन्दलन खालामफ्लाबाय। जास्ट बे नाटक बियो। दा बिथांमोना बुंनो हानांगौ, बिटिसिनि माने गासिबो पावारा फैफिनजोबनांगौ, बिटिआर एकर्डनि दफाफ्रा इमप्लिमेन्ट जानांगौ, 60था समस्ति थाब दाननांगौ, इलेक्सना टाइम मथे जानांगौ, बेफोरबादि बाथ्राखौ आवाज दैखांनो हानांगौ दिनै दिपेन बर'आ। दा दिपेन बर'आ जाहैबाय सासे पलिटिकेल दालाल। बे प्रमद बर'नि पकेटआवसो दङ बियो। बे जाबाय कन्ट्रेक्टार ग्रुप एबसुआ। दिनैनि थारिखआव मोजाङै सिन्था खालामनानै नाय नोंथांमोना, कन्ट्रेक्टार ग्रुप। आरो नै जुदि गाबोन समफोरनि गेजेराव बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ, रन्जन दैमारिखौ गारनांगौ, एनडिपिफोरनि केसखौ उठायनांगौ, स्कुल कलेजआ प्रभिन्सियेलाइज जाजोबनांगौ ना, गाबोन जुदि आन्दलन खालामनो हायाबा बे एबसुआ कन्ट्रेक्टार ग्रुपआनो जासिगोन। आरो बे दिनै फोरमान होगासिनो दंखायो। दा बिदिनो इडुकेसननि नामाव केम्पेइन खालामब्ला देनां इलेक्सनाव इउपिपिएलनो भट होहोनो लायगोन बिसोरो, नङा होमबा?